खुलुमबाय बयखौबो आरो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव बरायनानै लायो बयखौबो। आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैबावदों आरो बे टपिकआनो जाबाय सोलायनायनि गोनांथि। सोलायनायनि गोनांथि, बे सोलायनायनि गोनांथिया माखौ बुंदों आरो सोरखौ बुंनो हास्थायदों आरो सोरखौ सोलायनो थिनदों आरो बे सोलायनाया सोरनि थाखाय गोनांथि दं, सोलायोब्ला नोंहा मा दं, बेनि सोमोन्दै जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बोसोनखौ आङो खेबखांनानै बख'नानै बुंनो हास्थायदों। डेभिडनि मेथाइ, गोथार बाइबेलनिफ्राय गितफोरनि 119 नाम्बारनि 1 पद, 1 नाम्बारखौ जों फरायना खोनासंनि। जोंनि गोथार बाइबेलाव बेबादि बुंदों, जायनि सल'ना गुरग'नाय आरो जाया फोरबुनि रदायखौ मानिबाय थायो, बै मानसिफ्रा साबायस। जोंनि डेभिडनि मेथाइनिफ्राय, गोथार बाइबेलनिफ्राय सासे गेदेद राजा दंमोन आरो बे राजानि मुङा जाहैबाय डेभिड। बे फोरबुखौ बिराद गियोमोन बियो, इसोरखौ बे बिराद फोथायोमोन, इसोरखौ बियो मानियोमोन आरो बियो फोरबुखौ मानिग्रा जानायखाय, फोरबुखौ गिग्रा जानायखाय फोरबुआ बेनो बेबादि मोनसे गिफ्ट होदों, बेबादि मोनसे गियान होदों। आरो बियो गावनि मेथाइनि गेजेरजों बेबादि रोजाबदों, जायनि आखल आखुआ गुरग'नाय, मिननाङै, गाज्रि गैया, बैबादि मानसिफ्रा फोरबुजों अनखांजाथावथाव। फोरबुआ बेबादि मानसिफोरखौ साबायस होनदों। बे गोथार बाइबेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों। जायनि सल'ना, जायनि आखल आखुआ, जायनि जिबनाव सोलायनाय, गुरग'नाय, बे मानसिफोरनि जिबनखौ फोरबुआ मा होनदों? साबायस होननानै। फोरबुआ बेबादि मानसिफोरखौसो धन्य बेबादि बुंदों। अनलायग्रा लोगोफोर, जोङो बे एम्फौ, जों जे जोंनि बिमा हान्जानि मानसिफ्रा, जोंनि न'खराव ट्राइबेलफ्रा बे एम्फौखौ फियो, जों एम्फौ जाग्राखौ फियो। बे एम्फौखौ जों नायोब्ला जों मानसियानो बेखौ गोरलैनिफ्राय बेखौ सिख्रि जाजासिम जों फालन खालामो। जोंनि ट्राइबेल माहारिफ्रा बे एम्फौखौ जों नायोबा मिथियो, एम्फौआ गुस्लायाब्ला बियो माने गुस्लायाब्ला बियो देरनो रोङा। गुस्लायोब्लासो बियो बेसेबां गुस्लायो बियो एसेबां देरो, एसेबां गुस्लायो एसेबां देरो। बियो मोनफा गुस्लायगाफा, जौगागाफा, बेबादि मोनसे ग्र', बे मोनसे डेभेलप, इमप्रुभ बेयो जाबोबाय थायो। गुस्लायनायनि गेजेरजोंसो बियो जौगालाङो, गुस्लायनायनि गेजेरजोंसो बियो जौगालाङो आरो बिनिफ्रायसो बियो सिखिरि जाहैयो, लाथा जाहैयो, बेबादि आरो। थिग बेबादिनो मानसिनि जिबनावबो गाज्रि आखलनिफ्राय, गाज्रि साल सल'निफ्राय, गाज्रि बेबहारनिफ्राय, गाज्रि आखुथायनिफ्राय जोङो जुदि मानसिया गिदिंफिनाब्ला, जों मानसिया जुदि गिदिंफिनाब्ला सानसे बियो खैफोद लाबोगोन, सानसे बियो जोंखौ हाखराव खोख्लैगोन, बे जोंखौ हाखराव खोख्लैगोन। 10 बोसोन बिजाबनि 10 अध्यायनि 6 पदाव बुंदों, मोजां मानसिजों फोरबुआ लोगोसे थायो। मोजां मानसिया। इसोरनि बोर मोनो। गाज्रि मानसिजों सावा खाथि खाथि, सावा बेखौ नागारा। बे सानसे नङा सानसे बियो अभिसाबखौ बियो मोनथारखागोन। जाय मानसिफ्रा गोरोन्थि लामाजों थाबायबाय थागोन, जाय मानसिफ्रा सोलायनो रोङा, गाज्रि आखल आखु, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, गाज्रि बेबहारनिफ्राय गिदिंफिना, बैबादि मानसिफ्रा फोरबुनि बोरखौ मोननाय नङा आरो बेबादि मानसिफ्रा जौगानायखौ, सोलायनायखौ मोननाय नङा। जोङो बेखौ नाय, एम्फौफ्रा माबोरै सोलायो। जोंबो मानसिफ्राबो उन्दैनिफ्राय जों माबादि देरबोयो, माबादि जों जौगाबोयो, माबादि स्टेजाव जों फैयो। उन्दैनिफ्राय संग्रायनिफ्राय जोङो मानबायनाय, जिरायनाय, थाबायनाय, रायलायनाय, सेंग्रा जानाय, बोराय जानाय, बुरि, बोराय बुरै जानाय, थैलांनाय, बे अबस्थासिम जों नाय, जोङो माबायदि अबस्थानिफ्राय जों मानसिफ्रा ग्रौ जानानै बाहाय हायलांफिनो। थिग बेबादिनो जोङो जोंनि जिबनावहाय जुदि सोलायनाय जुदि गैयाब्ला जोङो मालाबाबो जौगानायखौ नुनाय। सोलायनायानो जौगानाय। जाय मानसिनि आखुआ सोलायनो रोङा, बे मालाबाबो जौगानायखौ बे नुनाय नङा। सोलायनायानो जौगानाय, जौगानायानो सोलायनाय। जुदि नोंथांनि जिबनाव सोलायनाय, जौगानायखौ लुबैदोंब्ला नोंथाङा सोलायनाया फोरबुनियाव जानांगोन। नोंथांनि सोलायनाया फोरबुनियाव हामजाजानाय जानांगोन। अब्ला नोंथांनि आगान, नोंथांनि गासै बिथिङाव, नोंथांनि बिजनेस, नोंथांनि फरायनाय, नोंथांनि आबाद मावनाय, नोंथांनि खामानि मावनाय, गासैबो बिथिङाव इसोरा लोगोसे थागोन। इसोरा गासै मुगायाव, गासै समायाव नोंजों लोगोसे थागोन। मानोना बे मानसि माहारिया इसोरनि हांजों सुफुंजानाय, इसोरनि आखाइजों बानायजानाय। मानसिया मा आरो बे मानसिनि जिउआ मा? मानसिया मा आरो मानसिनि जिउआ मा? नों गावखौ सोंनानै नायबाय ना? माब्लाबा नोंथाङा नोंथांनि जिबनखौ सोंनानै नायबाय, नोंथाङा बेसे गोबाव जोरगोन? नोंथाङा सोंनानै नायबाय, नोंथाङा माब्लाबा गावनि जिबना बेसेबां माने गोथार, बेसेबां पबित्र? नोंथाङा नोंथांनि जिबनखौ सोंनानै नाय, नोंथांनि जिबना फोरबुनियाव, इसोरनियाव, नों जेखौ खुलुमो बेनियाव हामजाजाथाव जिबन नंगौना नङा? नोंथांनि जिबना फोरबुनियाव हामजाजाथाव जिबन नंगौना नङा? नाजावजाथावथाव जिबन नंगौना नङा? नोंथाङा जे धर्मखौ खुलुमदों, नोंथाङा जायखौ खुलुमदों, बे इसोरजों नाजावजाथावथाव नंगौना नङा? नोंथाङा माब्लाबा सोंनानै नायबाय? नोंथांनि जिबनाव मा बेबादि सोलायनाय गैयै जिबनखौ नोंथांनि बे जायखौ खुलुमदों बे इसोरा, बे भगबाना नोंनो होदों नामा? नोंथाङा सोंनानै नायबाय? जों माखौ खुलुमो? जों मानो खुलुमो? जोंनि जिबनाव फोरबुनि बोरा थानांगौब्ला नोंथांनि जिबनाव सोलायनाय जाथारनांगोन। अब्लासो नोंथाङा इसोरनि बोरखौ मोनगोन। जोंनि जिबनाव सोलायनाया धर्मनि फारागथि थानो नाङा। जाय हक नोंथाङा खृष्टनि मानसि जानो हागौ, नोंथाङा बौद्ध धोरोमनि जानो हागौ, नोंथाङा माबा मोनसे हानजानि जानो हागौ, माबा मोनसे गुबुन धर्मनि जानो हागौ। नाथाय जायखि धर्मआव थाया मानो, खुनु धर्मआ, खुनु फोरोंगिरिफ्रा, खुनु माबा मोनसे इसोरनि गियाना माब्लाबाबो गाज्रि लामा, गाज्रि आखल आखु, गाज्रि जानाय लोंनायखौ रावबो फोरोङा। बेफोर गासैबो गाज्रिनिफ्राय फैजोबो। गाज्रि आखल आखु, गासै गियानफ्रा गाज्रिनिफ्राय फैजोबो। जायफ्रा मोजां, जायफ्रा। मोजां गुरग'नाय जिबन दङ, बैबादि मानसिफ्रा समाजनि नोजोरावबो आरो गुबुनारिफोरनि गेजेरावबो हामजाजाथाव जिबनखौ नुजायो आरो इसोरनि सिगाङाव बे हामजाजाथाव जिबनखौ नुनो मोनो। जे जिबनखौ इसोरा होबाय, बे जिबना गोथार। जे जिबनखौ मानसिनो इसोरा होदों, बे जिबना गोथार आरो बे जिबनखौ मानसिया गोथारै लाखिनांगौ। आरो बे जिबना जिसु ख्रिस्टनियाव दङ। आरो बे जिबनखौ जिसु ख्रिस्टआव मोनोब्ला नोंथांनि जिबनाव सोलायनाय आखुआ, सोलायनाय जिबना थाथारनांगोन। अब्लासो नोंथाङा मोनसे गोदान जिबनखौ मोननो हागोन, गोदान प्लेटफर्माव नोंथाङा सहैगोन। फोरबुआ बे बोसोननि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्टनि मुङै जाथों, आमेन।